खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी। बे समाव रायजो सरकारनिफ्राय मोनसे गोख्रों थांखि आरो बे थांखियानो जाहैबाय बिसि थासेयावबो नैथि खेब जुलि खालामनो थांखि लानायफोरनि थाखाय एबा नैथि खेब जुलि खालामग्राफोरनि थाखाय मोनसे गोख्रों राहा। 7 बोसोर जेल जानांगोन बे खेबनिफ्राय जुदि नैथि खेब जुलि लायोब्ला थामहिनबा हिनजाव थासेयावबो एबा बिसि थासेयावबो जुदि नैथि बिसि जुलि खालामोब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लागोन। फैगौ 25 नभेम्बर खालारनिफ्राय रायजो सरकारा मोनसे आयेन लाबोनाय जासिगोन होननानै बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों। लोगोसे बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय गोलाव समनिफ्रायनो उन्दै बैसोआव जुलि लानायफोरखौ गोख्रों राहा लानायजों लोगोसे गोबां मानि सोद्रोमाफोरखौ जेलनि ओंखाम एबा गोजा न'नि आलासि खालामनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं। थिग बेबायदिनो नैथि खेबनि थाखाय आरो गोदान मोनसे आयेन आरो बे आयेनानो जाहैबाय बिसि थासेयावबो जुदि नैथि जुलि लानो सानदों अब्ला बेनिफ्राय सांग्रां जानाया मोजां होनना बुंनांगोन। आरो जोंनि बे खौरांखौ नायनायनिफ्राय जाय बिथांमोना नैथि खेब एबा बिसि थासेयावबो जुलि लानायनि थाखाय सिमां सुजुना दं बिथांमोना जोंनि बे खौरांखौ नायनायनिफ्राय एबा खौरांखौ मिथिनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजांसिन। मानो होनना बुङोब्ला रायजो सरकारनि एबा रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै गोख्रों फोसावदोंदि फैबाय थानाय 25 नभेम्बर खालाराव जाय बिथांमोना एबा जाय सोद्रोमाफोरा बिसि थासेयावबो नैथि खेब जुलि लानो थांखि लादों बिथांमोननि थाखाय गोख्रों राहा लानाय जागोन। आरो बे राहायानो जाहैबाय जाय बिथांमोना नैथि खेब जुलि लायो एबा बिसि थासेयावबो नैथि जुलि खालामो बिथांमोनखौ 7 बोसोरनि जेलनि साजा होनाय जागोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। আমি অসমত পলিগেমিৰ বিৰুদ্ধে বহু বিবাহৰ বিৰুদ্ধে এখন আইন আনিম। 25 নৱেম্বৰত এই আইনখন সদনত উপস্থাপন হ'ব আৰু কোনোবা ব্যক্তিয়ে যদি প্ৰথমগৰাকী মহিলাক ন্যায়ালয়ৰ জৰিয়তে বিবাহ বিচ্ছেদ নকৰাকৈ যদি দ্বিতীয় বিবাহ কৰে তেওঁৰ 7 বছৰ বা ততোধিক সময় তেওঁ কাৰাদণ্ড ভুগিব লাগিব। এইবাৰ আমি অসমত সিদ্ধান্ত লৈছো যি পুৰুষে এগৰাকীতকৈ বেছি মহিলাক বিয়া কৰায় সি যি ধৰ্মৰে নহওক কিয় 7 বছৰ জেলত থাকিব লাগিব। তাৰ বিকল্প আৰু একোৱে হ'ব নোৱাৰে। সি যি ধৰ্মই নহওক কিয় বোলে মোৰ ধৰ্মই তাক অনুমতি দিয়ে আপোনাৰ ধৰ্মই অনুমতি দিব কিন্তু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বিজেপিৰ চৰকাৰে কাকোৱেই দ্বিতীয় বিবাহৰ বাবে তৃতীয় বিবাহৰ বাবে অনুমতি নিদিব। এইখন অসমত নাৰীৰ মৰ্যাদা ছোৱালীৰ মৰ্যাদা আমি শেষ পৰ্যায়লৈকে ৰক্ষা কৰিম।